जोङो दिनैनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गोजोननि थाखाय केन्डेल लाइटिं हाबाफारि लानाय जादों। बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय थांनाय मे दाननि सिगांनिफ्रायनो मणिपुराव ओरैबायदि मोनसे जातीय हिंसा बे सोलिगासिनो दङ। मोननै जातिनि गेजेराव जि बुथारलायनाय जि दाङाबाजि बेयो गोब्राबनिफ्राय गोब्राब जागासिनो दङ आरो बे दाङाबाजिनि गेजेरजोंनो जि आइजो जाय नाबालक सिख्लाखौ धर्षण खालामनाय मोनसे हानजानि जि गाज्रि सेंग्राफ्रा ज' लानानै फिल्डआव लांनानै जि धर्षण खालामनाय बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा निन्दा होदों आरो भारत सरकारनिफ्राय जोङो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी आरो हम मिनिस्टार अमित शाहखौ जोङो खावलायनो लुबैदों जे मणिपुराबो मोनसे इन्डियानि आन्दाराव थानाय मोनसे स्टेट, ओंखायनो जाहाथे बे हिंसाखौ फोजोबनो थाखाय भारतआव ओरैबायदि स्ट्रं जि प्रशासन दङ बेखौ मोजाङैनो दैदेननानै बिथोन हरनानै मोजाङै सामलायनायाव जोङो गोसो होनाय नुवाखै। ओंखायनो दिनै इन्डिया बायदि मोनसे स्ट्रं सरकार थानानै नरेन्द्र बायदि सासे स्ट्रं प्राइम मिनिस्टारनि हादोरावबो बेबायदि मोनसे गाज्रि जि संघात बेयो बुहुमावनो मिथिजानाय जादों। भारतआ दिनै बे जाथायखौ लानानै गोबां मोनसे लासिंसिं जेंनायाव गोलैनो गोनां जादों। ओंखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो गोजोनखौ लुबैयो। मोनसे हारिया मोनसे हारिनि गेजेराव दाङाबाजि जानायखौ जोङो मालाबाबो लुबैया। जाहाथे मणिपुराव पुनर बेबायदि हिंसा बुथारलायनाय न' सावलायनाय बियो जोबनानै फैयो, बेखौनो जोङो शान्ति आरो गोजोन लुबैनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो नैबे मटंगा सकआव आलारि बाथि सावनानै अराय समबो मणिपुराव गोजोना फैयो। मणिपुरजों लोगोसे जाहाथे गुबुन स्टेटआव बेबायदि हाबाफारिया बेबायदि जेंनाया जाया बेखौनो आसा फारिनानै दिनै जोङो गोजोननि थाखाय केन्डेल सावनाय हाबाफारि लानाय जायो।